खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंआ मोनबा थांखिफोरखौ लानानै गुवाहाटीयाव सोमावसारनो थाखाय साखाफारा जादों। खौरां मोननाय बादिब्ला मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंआ फैगौ 7 मार्चआव गुवाहाटीयाव एसआइटि इन डेमनस्ट्रेशन लागोन। बे सोमावसारनायाव लानाय मोनबा बिथांखिफोरानो जाबाय एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जेलाव थानाय गेदेरफोरखौ थाबैनो उदां खालामनाय आरो मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि न्याय होनाय। बेनि अनगायैबो बिटिसिनि हा पाट्टा होनायनि जेंनाखौ सुस्रांनाय आरो दि भटार्सनि जेंनाखौ थाबैनो फोजोबनायजों लोगोसे एसआरनि सायाव गेबेङै इलेक्शन कमिशनारनि गेजेरजों नायबिजिरफिननाय बेफोर गासै मोनबा बिथांखिफोरखौ लानानै सोमावसारनो थाखाय थियारि जादों इउपिपिएल लाइमोन गांखंनिफ्राय। बिटिसिआव दायो बिसायख'थिनि बारा बारगासिनो दङ। जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बिपिएफ दोलोआ गसाइगावनि उनाव मैयानि सानाव नैथि खेब पर्बत जरायावबो दिसपुर सल' जात्राखौ जागायबाय। बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे पर्बत जरा बियाबावबो बिपिएफ दोलोआ देरहागोन रोखा होननानै दाबि खालामदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। बेजों लोगोसे बिथाङा फोरमायथि बावदों दि जोंनि थांखियानो जादों बिटिसिखौ जौगाहोनाय आरो बेखौ लानानैनो दिसपुर सल' जात्राखौ जों खालामदों। दिसपुराव 15 बियाब दङ जोंनि बिटिसि ओनसोलाव। दिसपुराव 25 एमएलए दैथायहरनाया बिपिएफ दोलोनि खामानि आरो बेखौ लानानैनो जोङो खामानि मावगासिनो दङ। बेजों लोगोसे बिटिसि ओनसोलाव थाबैनो मानासाव गोदानै एयारपर्ट फसंगोन बेखौ जों दाबि खालामदों आरो जों थिगैनो थायोब्ला जायखिजाया खामानिखौनो जों मावनो हायो आरो मावनो हायै खामानि जेबो गैया। जोंखौ रायजोफ्रा बिसायख'थि समाव जेरै मदद होदों बेबादिनो जोंबो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावलांगोन होननानैबो बुंथिदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। बशिष्ट पुलिसनि जेयाव नांदों 7 सिखावनि हानजाया। बशिष्ट पुलिसआ गुवाहाटी सोहोराव सोमजिनाय गारि सिखावफोरनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों 7 सिखावफोर आरो बिसोरनिफ्राय गंथाम खावनाय बाइकफोरखौ हमनो हादों। बे सिग्रोमनाय हाबाफारियाव जरहाटनि बिकि रहमान, मृत्यु बर', पलाश बरुवा उर्फे मिन्टु बरुवा आरो गुबुन सासे ध्रुव बरुवा उर्फे मुंनि 7 लाइमोनफोरखौ हमनो हादों। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बे 7 सिखावनि हानजाया गुबुन गुबुन रायजोनि हाइ प्रफाइल सिखावनि हानजाजों सोमोन्दो दङ। पुलिसआ बिसोरखौ हमनो हानायजों लोगोसे बिसोरजों सिखाव खावनाय जाथायजों सोमोन्दो थाबावनायफोरखौ हमनो थाखाय गावसोरनि आवथायाव लानानै सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दङ होननानै मिथिहोदों। बर' बाजार भिसिडिसिनि मासिगिरि बाबुराम ब्रह्मनि हेंथायै बर' बाजार आउटपस्टआव एफआइआर होदों। खौरां मोननाय बादिब्ला बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बारग' मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद सरगियारि बिथांमोना 40 नं रौता बियाबनि बर' बाजार भिसिडिसिनि बर' बाजाराव रंजा जौस्रां आरो माखासे जौगालु आसनिनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायखौ आयेन बेरेखायै सोरबा दुथां सुबुंफ्रा बुफायनायनि हेंथायै बर' बाजार भिसिडिसिनि मासिगिरि बाबुराम ब्रह्मनि हेंथायै बर' बाजार आउटपस्टआव एफआइआर होदों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। फिन आरोबाव बिटिसिआव सासे एमसिएलएआ इएम बिबान मोननायनि इसारा। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला निसिमा बिटिसि बियाबनि एमसिएलए जेम्स बसुमतारी बिथाङा इएम बिबान मोननायनि इसारा होदों बिटिसिनि हाग्रा बिफाननि इएम फानिराम ब्रह्मआ। मिथिहोनाय बादिब्ला बिधानसभा बिसायख'थियाव थारैनो बिटिसिनि इएम फानिराम ब्रह्मआ गावखौ सिदलि बियाबाव बिजाथि गसंनानै दिसपुराव थाङोब्ला एमसिएलए जेम्स बसुमतारीखौ इएम बिबान मोननायनि इसारा होदों नाथाय बेयो दाबो रोखा जायाखै। चिराङाव फिन आरोबाव हाग्रानि मैदेर हाथाइजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। सिआइ फानबारिनि दैदेननायाव असि फानबारि आरो असि रुनिकाटानि जथायै अपारेसन खालामनाय समाव क'क्राझार जिल्ला बिसमुरि महनपुर गामिनि उमेश नार्जारिनि फिसाज्ला सोमदोन नार्जारि 30 बोसोर बैसोनि सुबुंखौ सिदलि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय सामथाइबारिनिफ्राय हमनो हादों। बेजों लोगोसे बिनिफ्राय थनै सन्देह गोनां मैदेरनि हाथाइ थुख्राखौबो बोखांनो हादों होननानै मिथिहोदों। কোনো দলে মানে নিজৰ স্থিতি স্পষ্ট কৰিব পৰা নাই, না কংগ্ৰেছ না বিজেপি, কাৰণ এলায়েন্স এই বিষয়টো জটিল বিষয় আজিৰ দিনত আৰু পলিটিকেল এছপিৰেশ্যন বা এছপিৰেণ্টটো বাঢ়ি গ'ল, চবতে চবৰ কাৰণে লাগে। তেনে ক্ষেত্ৰত এলায়েন্সত এটা এডজাষ্টমেণ্ট বা মিলা মানে অংশ মিলোৱাটো বহুত জটিল কাম। তো আমাৰ চবৰ লগত আলোচনা এতিয়ালৈকে আমি এনডিএৰ লগত আছিল, এনডিএৰ লগত আমি এতিয়ালৈকে সম্পৰ্ক ছেট কৰা নাই আনুষ্ঠানিকভাৱে, কিন্তু কি হৈছে যে বৰ্তমানৰ যিটো এটা পৰিস্থিতি দেখিবলৈ পাইছোঁ, ইয়াত সহজ এটা এলায়েন্স বা সৰল এলায়েন্স সেইটো সম্ভৱ নহ'ব যেন লাগে। আমাৰ ক্ৰিটিকেল এটা চিটুৱেশ্যনত গুচি যাব পাৰে। তাৰ কাৰণে ইউপিপিএলে এতিয়া হয়তোবা কেইদিনমান পিছত ঘোষণা কৰিবলৈ বাধ্য হ'ব, 5 দিন 6 দিনৰ পিছত একলা চলো নীতি। উপায় নাই, একলা চলো মানে আমাৰ সব মানে সম্ভাৱনা বা স্কোপ সব থাকি যাব সব পালে।
আমি জিকিবৰ কাৰণে নিৰ্বাচন খেলিম যদি একলা চলো নীতিত যায় তেতিয়া বিটিচিৰ বাহিৰত 4-5টা সিটৰ কথা আমি চিন্তা কৰি আছো যেনেকৈ বিশ্বনাথৰ শোণিতপুৰ বিশ্বনাথৰ কেইটামান সিট আৰু সাউথ গোৱালপাৰা সাউথ মানে কামৰূপৰ যেটো কেইটামান সিট বক বা এইবিলাক অঞ্চলটো লৈ দুধনৈটো লৈ আমি এটা চিন্তা কৰি আছো একলা যদি চলো যদি যাব লাগে তেতিয়া ইউপিপিএলে অধিক মানে শক্তিশালী হৈয়ে যাব আৰু এলায়েন্সত যদি যাব লাগে ইয়াত সন্মানজনক এটা এডজাষ্টমেন্টৰ প্ৰয়োজন হ'ব লাগিব কংগ্ৰেছ মানে এটা বিকল্প হিচাপে দেখা দি আছে অসমত কিন্তু আমি এতিয়ালৈকে কংগ্ৰেছৰ লগত এলায়েন্সত যোৱাৰ কথাটো ভাবাও নাই